खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय जोंनि बडलेण्ड काउन्सिला बिटिआर जायोब्ला जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ जुदि बोरैबा जेनेरेल काउन्सिलाव थांबाय अब्ला जों ट्राइबेलफोरा अराय समनि थाखाय आसामनि मानसिफोरनाव हान्थु खरायनानै मागिनानै जानांगोन बे बाथ्राखौ बुंदों दुवारा ओनसोल जन परिसंग्रामनि एबा डिजिपिनि आफादगिरि पारमिनास नार्जारी बिथाङा दुवारा ओनसोल जन परिसंग्रामनि आफादगिरि पारमिनास नार्जारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय खारनानो जाहैबाय डिजिपि दलनिफ्राय मोनसे दाखालि जोङो मेमोरेन्डाम होनाय जादों डिसिनो बेनो जाहैबाय 125 दा एमेन्डमेन्ट मोनसे जोंनाव सोलिगासिनो दं बे 125 दा एमेन्डमेन्टआ 2019 आवनो बे जिनिसखौ माबानाय जादों जे जाहैबाय नोङो त्रिपुरानि राजा प्रद्युत देब बर्मा बिथांमोननि त्रिपुरानि दिमानाव थारमाने त्रिपुराया ओरैबादि गाज्रि अबस्थासिममोन 6 सिडुला जे बिथांमोना माने सालायथावथावै बायरानिफ्राय हाबनानै गासैबो बांलादेशिफ्रा हाबजोबनायलाय दा बिथांमोना गोबाव समनिफ्राय 40 बोसोर डिमान्ड खालामबाय थादोंमोन जे मोनसे जोंनि 6 सिडुला रिभिउ जानांगौ बा नोङो डिलिमिटेसन जाफिननांगौ बा रेक्टिफिकेसन जानांगौ सुद्रायफिननांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबोदोंमोन दा थिग बे रोखोमै 2019 आव बे 125 दा एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा गनायथि होदों लोगोसे बियो थांनाय बोसोरनि 2024 नि डिसेम्बर मासाव पार्लामेन्टआव राज्य सभायाव बेखौ डिसकास जाखांबाय तारमाने राज्य सभायाव पास जाखांबाय दायो गोदानै भारत सरकारा जे मोनसे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मोनसे मेमोरेन्डाम बिनायखाय जोङो दाखालि इउटिअ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम लोगोसे डिजिपि दुवारा ओनसोल जन परिसंग्राम ज' मिलायनानै जोङो मोनसे राफोद सुद्रायनानै थांनाय समनि बिटिसिफोरखौ सुद्रायनायनि मोनसे सम मोननायखाय बिथांमोननि जे डिमान्डआव जोंहाबो 6 सिडुल बिटिसि दंखाय बेहाय प्रযোज्य जानायखाय जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफोरनिफ्राय बिनायखाय जोङो मोनसे मेमोरेन्डाम होनाय जादों आरो बे मेमोरेन्डामा मोजां आरो जों बुङो जे बे मोनसे बर'फोरनि बा बिटिसिनि जुनै मोनसे गोल्डेन चान्स जे जोंहा मा खमिफोर दंमोन मा सुद्रायना लानांगौ दंमोन माबाफोर जे बेफोरखौ जोङो रेक्टिफिकेसन खालामनायनि मोनसे सम मोनबाय आरो बे डिमान्डआ 17 चार्टार अफ डिमान्ड गासै 17टा डिमान्ड दङ बेखौ फरायना खोन्थाला गोबाव टाइम लागोन नोंथांमोननो आङो पर्टेल मिडियाफोरनो हरजोबगोन जेन' बेखौ गासै पाब्लिकनो प्रसार खालामना होयो पाब्लिकफ्रा फरायनो मोनो दा बाथ्राया जाहैबाय बे 125 दा एमेन्डमेन्टआ बियो बिटिआर एकर्ड बा बिटिआर साइनजोंहाय फैफानाय नङा बियो आलादा नो डाउट बिटिआरजों लोगोसे 125 दा एमेन्डमेन्ट जों लोगोसे 280 आर्टिकेल जे कन्सोलिडेटेड फान्ड डाइरेक्ट फाइनेन्सनि बेखौ बिफानाय जादों एमेन्डमेन्ट खालामनानै खिन्थु जोङो क्लियार खोथा नोंथांमोनखौ होनो बे 6 सिडुल एलेखानि जुनिल' फाइनेन्स कमिसन आरो नोङो 6 सिडुल जे नोङो संबिधान दङ बिनिसो एमेन्डमेन्ट दा ओंखायनो जों होनदों जे जोंहा मोनसे मोजां सम बे समखौहाय जोङो हगारालासे जोङो बेखौ जोङो जेन' जोंनि बिटिसिनि मोजां जायो भबिष्यतआ बिनि जुनै जोङो मोनसे मेमोरेन्डाम होनाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय जोङो सालिजारि खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे थांनाय बाराव मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैदों दायो इमप्लिमेन्टेसननि नामाव दायो बिटिआरखौनो संबिधानिक मर्यादा मोननायनि खाथिराव जोंनि गोबां पलिटिकेल दलफोर नन पलिटिकेल जायफोर अर्गानाइजेसनफोर दङ बिथांमोना दिनैनि दिनाव नांगासिनो दङ दा जों होनदों बिटिसिआनो बाहाल थानांगौ मानोना बिटिसिआ आयेननि मोनसे रैखा कवच दङ दा ओंखायनो बुंनो थाङोब्ला बियो जोंनि थामोनथा हारिनि बा गोबाव सम जोरनायनि मोनसे रायजो खुंथाय खुंलांनो हानायनि मोनसे बिथा बे बिथाखौ जोङो मालाबाबो खोमाना लानो हाया दा ओंखायनो जों होनदों जे जुदि दानि समाव खोथाथे खोथा बिटिआरखौनो जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला बा हमना लादो बिटिसिआ गैलाब्ला दा नोंथांमोना सोंनो हागोन बिथांमोनाव
जुदि बिटिसिखौ डिनाउन्स खालामबायबा बा बिथांमोना होनो बिटिसिनि इउनिभार्सिटि 10 फेब्रुवारिखौ फालिनाया मिनिंलेस बा बिटिआरसो जाबाय बिटिआरखौसो जोङो सरकारि भाबै मर्यादा होगोन ठीक আছে दिनैनि दिनाव बिटिआरानो जाबाय जुदि बिटिआरा जाबायब्ला नोंथांमोना सों बा जोंबो सोंगोन जे बिटिआरा मबे आयेननि अब्लिगेशननि सिङाव दङ बा बिटिआरा मबे प्रभिजननि आन्डाराव बिटिआर जन्म जाखो बा जागोन मानोना जों मिन्थिगौ बिटिआरा जेबो आयेननि अब्लिगेशन गैया लोगोसे जुदिও बिटिआरा जुदि आयेनगत भाबै जुदि मर्यादा मोनोब्ला बेहाय नोंथांमोना सों जोंनि बिटिआरा 6 सिडुलाव ना 5 सिडुलाव दा बे जेबो गैया जों ओंखायनो होनदों जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो मानोना बेयाव आयेननि जेबो अब्लिगेशन गैया जेरखम दार्जिलिं जिटिए गोरखालेन्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेशन बेहाय ना 5 सिडुल ना 6 सिडुल जेबो मर्यादा गैया दा ओंखायनो होनदों जोङो जायफोरनाखि आदा प्रमद बर'मोन फेरेंगामोन गबिन्दमोन बिटिआरखौ जे मबे संविधाननि मबे प्रभिजननि आन्डाराव नोंथांमोना दानाय जाखो बेखौ सों आरो जों मिन्थिगौ जेबो गैया बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो ओंखायनो जों बार सिगांनिफ्राय होनबोबाय थादों जुदि जोङो हसाकै जोङो दिनैनि दिनाव बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै लायोब्ला बेवहाय नोंथांमोना मर्यादाखौ माबोरै मोनगोन नैबे जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएस मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो संबिधानाव जायगा मोनगोन बेवहाय बेसेबां क्लजफोर दङ बेफोरसो हाबगोन ठीक আছে बे रोखोमैनो जाबाय बेहाय बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा फैफिनला जुदि बिटिसिखौ जुदि डिनाउन्स रिजेक्ट खालामोबायब्ला केन्सेलेसन खालामबायब्ला बातिल खालामबायब्ला जेरखम बिएससिनि सानसुमा खुंगुर सारनि एमअएसआ बिटिसिआव हाबाखै बिटिसिनि एमअएसआबो बिटिआरआव हाबा बे आलदा आलदा एमअएस दा जायनि जुनै होनदों जोङो बिथांमोननि एमअएसआव मबे जायगा मबे दफायाव लिरनाय दङ जोंनि बिटिआरआ 6 सिडुलाव थाफिनगोन बा मबे दफा मबेयाव लिरनाय दङ जोंनि बिमानि रावा 8थि फारियाव थाफिनगोन बहाय फंसेल' लिरनाय दङ 6.2 आव जे जोंनि बिमानि रावा आसामनि एसोसिएट लेंगुवेज जाथोंसै होननानै आसामनिसो बहाय 8थि फारियाव थाफिननायनि खुनु खोथा लिरनाय गैया बा बहाय नोङो खुनु 6 सिडुलाव थाफिननायनि खोथा गैया होमब्ला मा जागोन बेलाय मा जानो थांगासिनो दं बेथ' जेनेरेल काउन्सिलसो जायनि जुनै जोङो होनदों जेनेरेल काउन्सिलाव आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जाया 280 खौ डाइरेक्ट फाइनेन्स कमिसनखौ हरगोन 6 सिडुलनोसो आरो 6 सिडुल जेसेबां 10टा काउन्सिल दङ बिथांमोननि जायगायावसो 280 आर्टिकेला एमेन्डमेन्ट जानानै कनसोलिडेटेड फान्डनिफ्राय फैगोन नोंनि बिटिआरआव बोरै फैनो बिटिआरआथ' ना 6 सिडुलाव दं ना 5 सिडुलाव दं जेबो मेनसन गैया गैयाब्ला मा जाखो बियो जेनेरेल काउन्सिल जायनि जुनै जोङो होनदों पलिटिक्स गेलेबाय था खिन्थु जोंनि थामोनथाखौ मानो फोजोबनो नागिरदों जोंनि थामोनथाया बे एलेखाजों लोगोसे गासै जाथि हारिनि रैखा कबच जों बेखौ रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया नोंसोर इउपिपिएल खालामो बिजेपि खालामो बिपिएफ खालामो कंग्रेस खालामो जोंहा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जोंनि थामोनथा मोनखानाय 6 सिडुल ट्राइबेलजों लोगोसे 35 लाख जनसंख्यानि जे मोनसे रैखा कबच बेखौ मानो फोजोबनो नागिरदों दा दिनै जोङो ओंखायनो बुंदों जे रायजो राजाफ्रा गोजावा मारैनो नोंथांमोना पलिटिकेल लिडारफोराव सोंनानै लाब गैया जायफोर गोरों गोरा लकेलनि जायफोर गोरों गोरा प्रफेसर डक्टरेट बिथांमोनाव सों जे बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मोजां उत्तरखौ मोनगोन जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला बिनि पजिशना मा बिनि स्टेटासा मा ना बियो 5 सिडुलाव थागोन ना 6 सिडुलाव थागोन ना 8 सिडुलाव थागोन बेबादि जेबो लिरनाय गैया अब्ला बे जेनेरेल काउन्सिल जानायखायनो थांनाय बारनि बाजेटआवबो कार्बि आंलं डिमासाफ्रा बांसिन मोनलांदों जेनेरेल काउन्सिल जायोब्ला नोंना 6 सिडुलनि जे फान्ड फैनांगौ बे फैला जेनेरेल भाबै नोङो बियो मोनसे बोसोरखिया माबा मोनसे एमाउन्ट हरनानै बेखौ सालायनायनि बेबस्थासो बे खिन्थु नोंने 6 सिडुलाव थायोब्ला 6 सिडुलनि मथे जेरखम बिटिसिआव 12% मोननायनि दङ
सालाना फाइनेन्स जे बाजेट हमो बिनि प्रपर्शनेट फान्ड जे बिटिसि डेभेलपमेन्टनि जुनै 12% मोनगोन होननानै बथ' जेबो लिरनाय गैया जायनि जुनै जेनेरेल दा रायजो राजाफ्रा जेनेरेल काउन्सिलाव थानो आदा प्रमद लाबोनाय काउन्सिलाव थानो ना हाग्रामा सार लाबोनाय 2003नि 6 सिडुलाव थानो बे रायजो राजाफोरनि सायाव जुदि जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांबायब्ला जोङो भबिष्यत अन्धकार चिरस्थायनि जुनै आसामनि सिङाव हान्थु खराय खराय जोङो मागिबायनानै जानांगोन दास दासि बादि जानांगोन मानोना जेनेरेल काउन्सिलाव जेबो स्टेटास गैया नोङो ट्राइबेलफोरनि रैखा कवच गैया बेखौहाय नोङो इमप्लिमेन्टेसन खालामनायानोसै खालामैयानोस्रा खालेन माबा जिटिए गुरखालायना दोननाय 6 सिडुल मोननो जुनै हाहाकार जानानै दङ बेथावबोथ' 6 सिडुल गैया दा जोंनो मोनखानाय 6 सिडुलखौसो नागारनानै बिटिआरनि मुङै जेनेरेल काउन्सिलखौ फैगौ समाव इमप्लिमेन्टेसननि नामै प्रजेक्ट खालामखानो नायगासिनो दङ जायनि जुनै साबधान जादों रायजो राजाफोर गोरों गोरा रोंगौ रागौ लेखा गोरोंफोर जायफोरनाखि बिथांमोननि उन उन माने सोलाबायग्रा खिबु उन उन गिदिंबायग्रा नोंथांमोननि गियान आरो बुद्धिफ्रा जोबजोब्बाय नामा बेखौ फराय सों जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला 6 सिडुलाव थागोन ना 5 सिडुलाव थागोन बेबादि जेबो गैया मानोना बे ड्राफ्टिंखौ जों नायजोब्बाय एमअएस मथनसो जागोन बेयाव सोदेरनोबो हाला सोसननोबो हाला बेवहाय सोदेरनोबो हाया नोंथाङा दानख'नोबो हाया बे एमअएस मथन जागोन जेसेबां क्ल'ज नाम्बार दङ आरो जोङो दाखालि जोङो प्रमद बर' बिथांखौ मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन बुंनो थाङोबा बिथांनि मेम'रेन्डामखौ मानो पाब्लिकलि खालामा 125 दा एमेन्डमेन्ट बिथाङा जे दिल्लीयाव हारसिं थांनानै हैदों बेखौ रायजो राजाफोरनो पाब्लिकलि मानो खालामा जोंनाथ' जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ पाब्लिकलि रानलाबायगासिनो दङ जोङो मा रोखोम 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु जोङो 6 सिडुल बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो नागिरदों दा ओंखायनो जों होनदों बे मानसिखौ फोथायजाया थांनाय बारावबो बिटिआर एग्रिमेन्टनि नामै सोरखौबा नोङो दैदेनगिरिफोरखौ देखायालासे नायहोआलासे मेगन मोसिबनानै सुहि लादलाबायबाय आरो मा जोंखौ एबारबो बिथाङा हारसिङैनो 6 सिडुलनि एमेन्डमेन्टखौ बा 125नि एमेन्डमेन्टखौ हारसिङै हैनाय गोहोआ बोरै मोनखो बा हैबाय जेनेबा बेखौ मानो पाब्लिकलि दिनैसिम मानो खालामदिया जों ओंखायनो होनदों प्रमद बर' बिथांखौ बिथांमोननि मेम'रेन्डामाबो पाब्लिकलि खालामनांगौ जोंनि डिजिपि इउटिअनि मेम'रेन्डाम बा गथै सार्थ बिटिसि सिभिल ससाइटिनि जे जों डिमान्ड होदों बिटिसि जे 125 दा एमेन्डमेन्ट 6 सिडुल एमेन्डमेन्ट बेखौ जोङो पाब्लिकलि खालामगोन आरो लोगोसे जाहैबाय जुदि 8 सिडुल आरो 6 सिडुला थाफिननांगौमोनबा बिथांमोननि एमअएसआव बाव लिरदेरनांगौमोन क्ल'ज नाम्बार जे 2003 आव मोनखानाय जोंनि 90 पारियाव हाबनाय बिमानि रावा बिटिआर 2020 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानायाव थाफिनगोन होननानै बेथ' लिरनाय गैया बा बे रोखोमै जोंनि बिथाया 2003 आव मोननाय 6 सिडुलाव हाबनाय रोखोमै जोंनि बिटिआरआ एकेरा 6 सिडुल कनस्टिटिउशननि सिङाव जागोन होननानै लिरनांगौमोन बेथ' बिथांमोनाव गैया जायनि जुनै जोङो होनदों बे एमअएस मथनसो जागोन बेहाय रावबो सोदेरनोबो हाला दानख'नोबो हाला दा ओंखायनो जों होनदों रायजो राजाफोर बे रोखोम जुदि एमअएस मथन जायोब्ला जोंनि काउन्सिला बिटिआरनि नामै जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ जोङो नंखाय खोथा प्रसार खालामनाय नङा गावबागाव गियान आरो बुद्धि दङ बिबेक दङ बेफोरखौ बोज्लानानै नाय कनस्टिटिउशनखौ नाय बे ड्राफ्टिंआव जोंनि बिटिआरआ 6 सिडुलाव थाफिनगोन बिमानि रावा 90 पारियाव थाफिनगोन होननाय लिरनाय फंसेबो गैया जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ जोंनो 2003नि बिटिसिखौनो नांगौ लोगोसे जोङो बेखौ आरो गोख्रों खालामगोन धन्यबाद आरो आङो मोनसे साबधान बानाय होयो बे जाहैबाय जे जानजि खाफ्रानानै दङ 4 कौटि 5 कौटि गारनानै जायफोर एमसिएल एम जानो थांगासिनो दङ नोंथांमोना जेनेरेल काउन्सिल जायोब्ला बे जेनेरेल काउन्सिल गोहो गैयै काउन्सिलाव नोंसोरो मा रोखोमै सालायहैगोन मानोना बेवहाय जेबो लिरनाय गैया दिनैहाय नोंथांमोना जे जोंना फाइनान्सियेल इयाराव इसेबां फैगोन बा जों इसेबां इउटिलाइजेसन खालामनो हागोन पाब्लिकफोरनो जोङो जे खोथा होदों बेखौ मावफुंनो हागोन बे रोखोम जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना मावहैनो हानायनि जेबो लामा गैया मानोना बे जेनेरेल काउन्सिलाव डिस्टिंक्ट भाबै माबा मोनसे इयारलि सालाना इसेबां खरर हरगोन होननाय लिरनाय थायाखै बिथांमोननि एकर्डआव जायनि जुनै होनदों जोङो माबा मोनसे आसाम सरकारनि जा हरजायो थफ्ला हमना लादो नोङो बोसोराव 50 crore
हमना लादो नोङो बोसोराव 100 करोड़ बेखौनो रानफ्ले खेफ्ले नोंथांमोना रानलायनानै सालायनांगोन ना नोंथांमोना गावसिनि स्टेटास मेनटेन खालामनो ना गारियाव थाव सोनो ना मिटिं खालामनो बे जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना गेलेनायनिफ्राय गेलेयैआनो साबसिन